खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ तामुलपुर जिल्ला सिंनि नैबे कुमारिकाटा हालामनि बाथाबारि गामिनि क्रियति बर' बिनानाव जाय बिथाङा मैया फोसावजानाय निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बिथाङा बाथाबारि गामिनि रत्नेश्वर बर' आरो तापस्रि बसुमतारी बर'नि फिसाजो। बे समावहाय बिनानाव क्रियति बर'खौ बरायनानै लाग्रोबाय। मैया फोसावजानाय निट आनजादाव नोंबो उथ्रिसार जानो हाबाय, मा फोरमायगोन? आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो 507 स्कर खालामनो हादों आरो। दा बे जाफुंसारनायाव नोङो कचिंफोर लाबाय बायदोंमोन नामा? आङो बिटिआर गभर्नमेन्टनि होनाय सुपार 50आव आङो सिट मोनदोंमोन। ओमफ्राय बेयाव आं कचिं लानानै माने जोबोद मोजाङै कर्सखौ मोननो हादों। टिचार्सफोराबो बिराद मोजाङै फोरोङोमोन आरो बिनि जोबोद मोजां आरो माने अनसायनायफोरा आरो फेसिलिटिसफोरा जोबोद मोजां। जेरैबायदि नांगौ ओरैबायदि मोनजोबदों। खालि नोङो जोबोद हार्डवर्कल' खालामनांगौ आरो। फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानानै लास्टाव लागै नों बिराद कनसिस्टेन्सि मेनटेन खालामलांनानै जोबोद फरायलांनांगौ। बेबायदिनो मेनटेन खालामलांनानै आङो जोबोद मोजां फरायनानै बिराद हार्डवर्क खालामनानै आङो मोननो हादों। आवगायाव नोङो गुदि फरायसालि बा गोजौ फरायसालिखौ नोङो माबे फरायसालियाव फरायदोंमोन? आङो स्कुलखौ इउएन एकाडेमि गणेशगुरि बगाजुलियाव फरायदोंमोन आरो बिनि उनाव एचएसखौ इउएन एकाडेमि क'क्राझाराव फरायदोंमोन। दा दिनैहाय नोङो उथ्रिसार जानो हाबाय। बे बेलायाव नोङो नोंनि गार्जेन बा नोंनि ओनसोलनि फोरोंगिरि उन्दैनिफ्राय फरायबोनाय बिथांमोननि सायाव थुलुंगा मोनबोदोंमोन निस्सय, मा फोरमायगोन बिथांमोननि सायाव? आं जिबायदि थुलुंगा मोनबोदों बेयो गासिबो आंनि बिमानिफ्रायनो आङो मोनबोनाय। आङो स्टार्टिंनिफ्रायनो लानानै दिनैहालागै माने जोंहानि आइयानो आंखौ जोबोद सापर्ट खालामबोदों आरो जोबोद हेल्प खालामबोदों। सब टाइमावनो माने खालि बिमायाल' दंमोन आरोना। जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन बा उन जोलैनि फरायसाफोरखौहाय बेबायदि आनजादाव जिरायनो थाखाय माबायदि प्रिपारेसन जानांगौ होननानै सानो? प्रिपेरेसनाथ' मा होनो एचएस होनायनिफ्रायनो माने एचएस एग्जाम फरायबाय थानायनिफ्रायनो माने एकदम मोजाङै प्रिपेरेसन खालामलांबाय थानो हायोबा जोबोद मोजां। खिन्थु जोंथ' बिदि माने फार्स्टआव बिदि बारा मोनबोआखैमोन, बारा बिदिनो गियान गैयामोन। आङो कचिं लाजेननानैसो आङो एसे आइडियाखौ मोनबोदों। खिन्थु आजिखालि माने एचएसनिफ्रायनो बिदिखौ बिराद थाल लायो। ओमफ्राय बेनिखायनो एचएसनि सेकेन्ड इयार फार्स्ट इयारनि बे मेन एनसिआरटि बुक्सफोरखौनो जोबोद मोजाङै फरायलाङोबा माने इजि जाहैगोन आरोना। द्रप दोननायाव माने एसे प्रेक्टिस खालामनायफोराव बिराद मोजां इजिलि मोनहैनो हागोन। दा जोबोद मुखुब समनि गेजेराव जों दान्दिसे सम होनायनि थाखाय बिनानावनिसिम साबायखर थाबाय। आङो गोलाव सम लानो सानाखिसै। दा बे समाव आङो बिनिनो बिमा तापस्रि बसुमतारी बर'निफ्राय मिथिलागोन। नोंथांनि फिसाजोआ निट एग्जामाव उथ्रिसार जानो हाबाय। बे बेलायाव बिमा हिसाबै मा फोरमायगोन? जोबोर गोजोननाय मोनदों। दिनै आं गावनि फिसाखौ दिनै बे निट एग्जामखौ उथ्रिहोनो थाखाय आं जोबोर खस्थ' खालामग्रोदों। आङो गाव हारसिङैनो बेखौ नाजा आं दिनै बिसिम आं लाबोनो हाबाय। बेनिखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो आं जोबोर साबायखर होयो आरो जोंनि बे फरायसा आफादनि अनसायनायाव दिनै आङो आंनि फिसाजो क्रियति बर'खौबो आङो जोबोर साबायखर होयो। मानो होनोबा बियो बिमानि बोसोनखौ फालिनानै दिनै बेसेबां बियो स्कर खालामनानै बियो आनजादखौ उथ्रिनो हादों। बिनि थाखायनो आङो गावनि फिसाजोनिसिमबो आङो जोबोर साबायखर होयो। जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेखिनिखौनो बुंबाय। दा सासे गार्जेन हिसाबै बा बिमा हिसाबै फिसाफोरखौ माबायदि अनसायनांगौ होननानै मेसेज होनो सानो? अननानै माने अननाय रावानो, बिमानि अननाय रावानो ओरैबायदि पावारफुल। आंनि मथे जेरैहाय आङो गावनि फिसाखौ ओरैबायदि अननानै सुखुआवनो थाबाबो दुखुआवनो थाबाबो माने आं गावनि फिसाजों साया बायदि जाना थायोमोन। फिसाजोआ मालाबा गोसोआ बायफ्लेनानै नार्भास जायोबा बियो बिमानो फन हरो। बिमानो फन हरनाय लोगो लोगो बियो ओरैबायदि माने बिमानि राव खोनायोबानो बियो स्ट्रं जायो। जेब्ला बियो गावनि गोसोआ नार्भास जायो होमबानो बियो बिमानि राव मोनबानो बियो स्ट्रं जानानै बे सारा माने गासिबो जेंना फैयोबाबो बियो सौसिलांनो हायो, पार खालामनो हायो। बिनि थाखायनो बिमा आरो बिफानि अननाया जोबोद गोनांथि होननानै आं सानो। जेराव आं दिनै गावनि फिसाखौ आङो गावनि अननाय होनानै आं बे लेभेलसिम दैखांनो हादों। ओंखायनो बिमानि अननाय आरो इसोरनि अननाय, बेजों लोगोसे आङो इसोरखौ जेब्लायबो लोगोआव लाफायो गावनि फिसाखौ मोजां खालामनो थाखाय। बिनि थाखायनो इसोरा जेब्लायबो सेथियाव थायो, नैथियाव आं गावनि गथ' गथायनि थायो। बिनि उनावसो आङो सारा संसारनि गासैबो आं मोजांखौ आङो हास्थायो आरो बिख'यो बिदिमोन आरो। बेनिखायनो गासिबो बिमा बिफाया जुदि गावनि फिसानि थाखाय साया जानानै थायोबा, मोजां राव आरो एडभाइस गुरै रावजों होबाय थायोबा रावनिबो फिसाया माने साक्सेस जाया होनना बुंनो हाया आरो। अननायानो माने गावनि फिसाखौ गोजौ लेभेलसिम लांनो हायो आरो साक्सेस खालामहैनो हायो। जोबोर खम समनि गेजेराव जोङो माने बेबायदि सम होनानै बेबायदि बोसोन
होनायनि थाखाय क्रिय'ति बर'नि बिमा तापसि बसुमतारी बर'निसिमबो समनि रादाबनि जानानै हामलायथिबावबाय। लोगोसेनो आं मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानगोन, नैबे बिनानाव क्रिय'ति बर'आ जाहाथे फैबाय थानाय समावहाय साक्सेस जालांनो हायो, बेखौ आङो जोंनि समनि रादाबनि जानानै इसोरनि सेराव आर'ज खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।